आसुगुरा जा गाज्रि जाबाय ने थिग खालामजानोसै दायो guys खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय साननैसो उनावहाय जिहेतु आं भेकेसनावहाय थांगोन बेनि थाखायनो आं दिनैहाय सानबायखि आंनि एसे आइलेस एक्सटेनसन खालामनांगौ दङ आरो लोगोसे नेल एक्सटेनसन स' बेखायनो आं दिनैहाय नै फ्ल'लेस स्टुडिअ'आवहाय फैदों नोंथांमोननो गासैबो बे स्टुडिअ'नि डिटेल्सखौहाय डिसक्रिपसनावहाय होनानै होगोन आरो आं मा मा खालामजायो नोंथांमोना बे भिडिअ'नि गेजेरजों नुनो मोनगोन स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअ'खौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअ'खौ स्टार्ट खालामनोसै चलो मोनसेखौ होनानै रेडखौ मा बुस्थु बार जाबाय बारा जागोन दे जा मोजां चइस खालामनानै लाबोनानै दोनफैदो थेंक इउ स' माच दा देखायबोगोन र' दा उनाव मोजां रायलायनानै आरो दंबावो अनलि मोननै नेल्सआल' मोननै फिंगाराल' जाबाय आरो दंबावो मोजां नुदोंना नोंबो दिनैसो बिदि खालामबायदां ना सिगाङाव फ्रेन्ड्स खालामदोंबाबोथ' फ्लावार बिदि एड खालामनानै बांद्राय खालामनो नागिरा आरो बिदिखौ आंबो खालामनो मोननानै मोजां नांदों गाइस नै कमप्लिट जाबाय आंना नेल एक्सटेनसना ओमफ्राय आं नोंथांमोननो दिनैहाय मोनसे बाथ्रा बुंनो नागिरदों 2017 निफ्रायनो आङो नेल एक्सटेनसन खालामबोजागासिनो खिन्थु एबार फार्स्ट टाइम आङो बिराद सेटिसफाइड आरो ना स' दिनै आंनि नेल आर्टिस्टआनो जाहैबाय नै बिथाङा मिताली स' बिथांनियावहाय नोंथांमोना नेल एक्सटेनसन खालामनो हागोन आरो लोगोसे बिउटि रिलेटेड गोबां सार्भिसेस नोंथांमोना बेयावहाय खालामनो हागोन स' बिथांनिफ्रायनो मिथिनो लुबैबाय जिहेतु नोंथांमोनाबो मिथिनानै लादो मा मा सार्भिसेस मोनो बेयावहाय बेयाव आइलेसेस खालामो खालामखायो बेनि उनाव आरो माइक्र'ब्लेडिं जेनेबा जोंनि ट्राइबेल मानसिफ्रा बिदि जानानै थाबा जानायफ्राबो पार्मानेन्ट खालामनो लाबा ओमफ्राय मोजां नुयो लोगोसे उनाव माइक्र'ब्लेडिं माइक्र'शेडिं बेनि उनाव हाइड्रा फेशियेल बिबि ग्ल' आरो नोंथांमोना गोबां चिप प्राइसआवहाय गोबांखौनो माइक्र'ब्लेडिं खालामनाय नुयो खिन्थु आङो 110% सियर होननानै बुंनो हायो जे मितालीनिफ्राय जुदि नोंथांमोना माइक्र'ब्लेडिं खालामोबा एकदम नेचारेल माबा आइब्र'स मोनगोन आरो ना जे गोबाङानो खम दामाव खालामो खिन्थु ओरैबायदि गोसोम एम्फौ बायदि खालामो ओमफ्राय फ्रन्ट साइडआव पुरा माने बाक्सु टाइप खालामो आरो ना स्कुवेर टाइप बक्स टाइप स' बिनिया आङो पार्सनेलि एक्सपिरियेन्स दङ हिसाबै बुंनो हायो जे ओरैबायदि नेचारेल आइब्र'स मोनगोन एकदम टेनसन फ्रि जानानै नोंथांमोना बिनिफ्राय सार्भिसेस लानो हागोन आरो लोगोसे आइलेस एक्सटेनसननि थाखाय बिथाङा बिराद फेमास बेयावहाय आरो नोंथांमोना बेयावहाय फैनो सोलाबाबाबो मानोबा गुवाहाटियावनो आरो न'आवबो लिंहरनानै सार्भिसेस लानो हागोन आरो स' थेंक इउ स' माच इसेबां मोजां नेल्स बानायना होनायनि थाखाय आरो नों दा फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच थेंक इउ
बावदों आङो बिथाङा फोरोङोबो स' एसे बुंनानै होदो जुदि आंनि भिउवार्सफोरा सोलोंनो नागिरोब्ला मा फोरोंनाय जायो बेयावहाय आं बेयाव माने आइलेसेसनि ट्रेनिंबो होयो सोरबा जुदि इन्टारेस्टेड दङबा लेसेसफोर सोलोंनो थाखाय माने बेयाव फैनानै आं सोलोंफैनो हागोन नेल्सनि आं ट्रेनिं होयो नेल्सखौबो सोलोंनो हागोन बिनाव माइक्र'ब्लेडिंखौबो सोलोंनो हागोन आरो माने मोजां मोनसे इनकाम खालामनानै माने इन्डिपेन्डेन्ट जालांनो हागोन आरो ना हिन्जाव मानसि होननानै डिपेन्डेन्ट जानाय नङा जानाय नङा माने बहुत मोजां खामानि आरो बे माने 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 समायना नुगोन बे बुस्थुखौ माने दानियाथ' बयबो लेसेस नेल्स खालामखायोनोखा थ' बेफोरखौ माने सोलियो आरो बहुत बुस्थु माने बेफोरखौ आखाइनि खामानिथ' स' दे होमबालाय आङो गासैबो डिटेल्सफोरखौ डिसक्रिपसनाव होनानै होगोन दे ओरैबायदि मेंबाय नेल्स बानाय ओमफ्राय दायो आइलेसेस बानायजानोसै आइलेस बानायगोनखायनो आङो दिनैहाय आइ शेड'बो लागायाखै ओमफ्रायहाय मास्काराबो लागायाखै ओमफ्राय नै नेल्सखौथ' बानायबाय नोंथांमोनाथ' नुखाबाय माबोरै मोनखो कमेन्ट सेक्सनाव खिथाहरनो दाबाव दायो आइलेस बानायबावजानांगौ माने भगबानानो हरासै नालाय रियेलाव मोजां बेखायनो जोङो आर्टिफिसियेल खालामनो गोनां जायो दा सोरबा बुंहरसोगोन जेबो नङा गावबागाव गोसो सोरबा बानायजानो मोजां मोनो सोरबा बानायजानो मोजां मोना आं मोजां मोनो नालाय बेखायनो बानायजायो स' दायो बानायजानोसै ओमफ्राय नोंथांमोना साननो हागौ जे एसेबां माने बांद्राय बानायबाय होननानै आंथ' बांसिनानो फ्रेन्ड्स बा निउटआव बांसिन बानायो खिन्थु बेखौ बानायनाय जाहोनानो जाहैबाय बेलेग कालार बानायनायनि जाहोनानो जाहैबाय आंथ' भेकेसनाव थांबा आलदा कालार गानगोन ड्रेसा बेखायनो एसे नैबिदिखौ बानायबाय आरोना आइलेसाबो जा थाबनो जाबाय ओमफ्राय मेकआप फोनदोंमोन नालाय फुगारदों बेयावहाय स' देट माने ग्लुआ मोजाङै सिथाब जायो ओमफ्राय नै बानायग्राया ओमफ्राय दायो नै नोंथांमोना गोबां जायगायावनो खमाव मोनगोन आरोना आइलेसखौबो खिन्थु ओरैबायदि रोजा जाखौ लागायना होयो दावगां बायदि खिन्थु बियो ओरैबायदि लाइट वेट नोङो आइलेस एक्सटेनसन खालामनाय बायदिखौनो मोननाय नङा आरोना ओरैबायदि लाइट वेट ओरैबायदि मोजां ग्लुआबो बिराद गोबाव थाङो बिराद मोजां नायदो ओमफ्राय फारसे गैयिखौबो देखायो बांद्राय खाथिनिफ्राय लानाङा अट' फकास जाया दा जादों दे नै आइलेस एक्सटेनसना जाबाय माबायदि नुखो कमेन्ट सेक्सनाव खिथाहरनो दाबाव स' गाइस नै आंना आइलेस एक्सटेनसन नेल एक्सटेनसन कमप्लिट जाबाय ओमफ्राय नैबे आगैयाबो दा सोलोंनानै एक्सपार्ट जाबाय आरो लोगोसे एक्सपिरियेन्सजोंसो मोजां जायो नालाय दा एक्सपिरियेन्स लागासिनो आरोना बेनावनो सोलोंनानैहाय ओमफ्राय थेंक इउ स' माच थांनोसै आङो बिराद मोजां मोनदों आइलेसखौबो बाय बाय गुड नाइट